मानसिनि देरसिन फोरोंगिरि, मानसिनि देरसिन फोरोंगिरि थांनाय समनि गोरोन्थिफोरा जिउनि रोहो रोहो जुजाइनि अर बायदि उनदाहाफोरा। उनदाहा खालाम, गोरोन्थिफोरखौ गोसोखां, नाथाय गोसो खामग्लिहोनो, दुखुजों गाबनो नङा, माबा मोनसे गोदान सोलोंनो थाखायसो। सोरनिबा सायाव सोनारना जेंनानिफ्राय बारग'नो दासान, सोरनिबा सायाव सोनारना जेंनानिफ्राय बारग'नो दासान। बिदिया बादुला अलसियानिसो खामानि। मावथाबनाय मावख्रुबनाय दिदोमै मावलांनाया जोंनि खामानि। मावथाबनाय मावख्रुबनाय दिदोमै मावलांनाया जोंनि खामानि। जेननाय देरहानाया इसोरनि आखायाव। जेनोब्ला गोदान गियान, देरहायोब्ला गोदान लामा। जाय लामाखौ जोंनि थाखाय आनान गसाया थिनानै दोनखादों, बेखौ रावबो बन्द' खालामनो हाया, बेखौ रावबो होबथानो हाया। बेखायनो बाय हाजार जेंना गाज्रि समावबो थाजिम गोसोजों गावनि मावनांगौखौ मावलांबाय था, मावलांबाय था, सिरि सिरि, फारि फारि। बैफोर बाथ्राफोरा जुदि नोंथांनि गोसोखौ एसेब्लाबो एथौखांनो हादों, फोजाखांनो हादों, नोंथाङा बे सनानि बड'लेण्ड चेनेलखौ आंगो लोगो खालाम, साबस्क्राइब खालाम। इयुनाव जेन आरोबाव बिदिनो मोजां मोजां बाथ्रानि भिडिअ लानानै फैबावनो थुलुंगा मोनो, गोसोआव बोलो मोनो। गोजोन्थों।